मोनसे ब्रेकिं निउज बे समाव ई-रिक्शा सालायग्राफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव ई-रिक्शाखौ सालायनो होनाय जानाय नंला। गलाघाट जिल्ला देरगाव सहरनि 37 नं हेमचन्द्र गस्वामी रायजोनि लामायाव ई-रिक्शाखौ सालायनो होनाय जानाय नंला। गलाघाट जिल्ला देरगाव सहरनि मिउनिसिपल बर्डआ बे थांखिखौ लानाय जाबाय। गासैबो ई-रिक्शा सालायग्राफोरखौ 1 हप्तानि गेजेराव सालायनायनि गनायथि बिलाइफोरखौ बानायनानै लानो थाखाय बिथोन होनाय जाबाय। जुदि बानायनानै लाया अब्ला ई-रिक्शाखौ सालायनो होनाय जानाय नंला होननानै मिथिहोदों। लामायाव ई-रिक्शानि ट्राफिकखौ नुनानै देरगाव सहरनि मिउनिसिपल बर्डआव मोनसे सावरायनाय जायो आरो बे सावरायनायनि गेजेरजोंनो बे थांखिखौ लानाय जाबाय। मोनसे ब्रेकिं निउज बे समाव ई-रिक्शा सालायग्राफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव ई-रिक्शाखौ सालायनो होनाय जानाय नंला। गलाघाट जिल्ला देरगाव सहरनि 37 नं हेमचन्द्र गस्वामी रायजोनि लामायाव ई-रिक्शाखौ सालायनो होनाय जानाय नंला। गलाघाट जिल्ला देरगाव सहरनि मिउनिसिपल बर्डआ बे थांखिखौ लानाय जाबाय। गासैबो ई-रिक्शा सालायग्राफोरखौ 1 हप्तानि गेजेराव सालायनायनि गनायथि बिलाइफोरखौ बानायनानै लानो थाखाय बिथोन होनाय जाबाय। जुदि बानायनानै लाया अब्ला ई-रिक्शाखौ सालायनो होनाय जानाय नंला होननानै मिथिहोदों। लामायाव ई-रिक्शानि ट्राफिकखौ नुनानै देरगाव सहरनि मिउनिसिपल बर्डआव मोनसे सावरायनाय जायो आरो बे सावरायनायनि गेजेरजोंनो बे थांखिखौ लानाय जाबाय। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6000357672384866100471 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।